सौफैलालायबाय दिनैहाय रायजोफोरनि गुन्दै बेखौनो लांनो फैलायबाय नै जोङो ज'नो जयपुर घाटआव दंफैयो नै मोदारलाल' नुखायो आं गुरैनिफ्राय दस्रा गारिजों फैगोन आरो बिनिफ्राय जों थिखांना लांगोन गारि गंनैया दै नाहरदोला लाबोदो जयपुर घाट ये रायजोफोर जयपुर घाट हरै फारसे हरैनिफ्राय गेजेराव नाव थाबाय नाव गाखोनानैसो ओरै बारबोनांगौ ओरैनिफ्राय नाव गाखोना हरै अट' गाखोनांगौ गारि गाखोनांगौ बैयाव गंसे ल' जाना दङ ओरै गंसे दाखोलै दिनैलाय एफा गोसा सान्दुंआव लामफैबाय नै माइरंआलाय आमगुरिनिफ्राय सफैबायमोन नै दंबावो घन्टा बेखौ होना लाङागौआ सानसे नुनोरा बेखौ नावजों थिखांना लाबोगोन नै आरोबाव जों ल'ड होबावगोन नै बाव गंनैयाव सानसे जाखाबाय दिनै नेयैनो आमगुरिनिफ्राय लाबोदों बेखौ जयपुराव गारजोबगोन दिनै आइलेन्डनि अबस्थाया नायदो नै जयपुर घाटनि Pak deh. Terus ini halar. Lele dan sanse engkau merusak nana nih lelau letaulokaze. Nujah mitun fakir naik dia lagi kalau yang kamu ini ya. Pagi leo nih ekstra. Sanse mani ni nana je mal jabai nih. Gungse jauh kang bay mairunga.